दिनै चिरां जिल्लायाव इस्लाकाटा, सानपुर, कुसुदला आरो कामारपारा मोनब्रै ब्रिज बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जागोन। बे ओनसोलफ्राव पाकानि ब्रिज गैयामोन, रायजो राजाफ्रा जोबोद उसुबिदायाव थानांगौ जादोंमोन। दा खेबसेयावनो जोंनि आथिखालनि एमपि आरो आगोलनि जि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि नाजानायाव बे ब्रिजखिनिखौ मोनबोनाय जादों। बेजों लोगोसे एप्रच रडबो दङ। दा बे ब्रिजखिना लुजानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावसोरनि हान्था मेला थांलाय फैलायखौ जोबोद मोजाङै खालामनो हागोन। बियो जोबोद बिसिनि जिउ खुंनायाव मोनसे गोरलै मोनसे परिबेस फैगोन बेखौ आङो सानदों। बिटिआर ओनसोलाव लासै लासैनो जोङो जौगानायनि खामानिखौ एसे गोबारैनो स्पिडआव मावनायनि थाखाय आखायाव लादों। सोलोंथाइनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिंफोरखौ आरो चिरां जिल्ला हिसाबै दिनै आगोलनि थासारिया गैला। गोजोन फैनाय लोगो लोगोनो चिरां जिल्लायाव सोलोंथाइया जौगादों, हान्था मेलानि बेबस्थाया मोजां जादों। चिरां जिल्लायाव आसाम माला रड मोननो हादों। चिरां जिल्लायाव स्टेडियाम लुगासिनो दङ। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय चिरां जिल्लाया जोबोद स्पिडआव जौगानो हमदों। दा बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन बे थासारिखौ जाहाथे अराय सम लाखियो। जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय बेबायदि माखासे थासारिफोरखौ जाहाथे फैफिननो होआ। जों बयबो मोजां थासारियाव आवगायलांनानै जोंनि ओनसोल जोंनि माहारिखौ जौगानायाव जाहाथे बयबो खौसेयै खामानि मावो, आं बेखौनो खावलायगोन। आङो रेवरेवा नार्जारी बिथांखौ आङो मान होयो। बिथाङा गोबां बोसोर सिगांनिफ्राय जोंनिख्रुइ जोबोद सिनियर एबसुआव खामानि मावदों आरो काउन्सिलावबो बिथाङा आगोलबो इएम जादों आरो सासे रेसपन्सिबोल सुबुं आरो बिदा हिसाबै आं बिथांखौ रेसपेक्ट खालामो। दा बिथाङा जिखौनो साननानै जि बुङानो मानो बेवहाय आङो जेबो बुंनो साना आरो आंनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुदों। जोङो बिदिनो मावलांबाय थागोन। मानोना दिनैनि बाथ्रा नङा, थांनाय प्राय 32 बोसोर जोङो समाजजोंनो दङ। फरायसा आफादाव दङमोन, बिनि उनाव फैनानै दायो राजखान्थियाव फैदों। दा बेवहाय बबेबा मोनसे समाव बबेबा मोनसे आगानाव हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै, मावनोबो हानाय नङा। राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया मालाबाबो गिदिर जानो हाया। दा नंखायनो बिथांनि बुंनाया बिथांनि गावनि साननाय, आंहा बेवहाय बुंनांगौ गैया। नाथाय बिथांखौ आं आगोलावबो बिदा हिसाबै रेसपेक्ट खालामो। मानोना जोंनि हारिनि थाखाय हारिनि मावग्रा साफ्रोमबो सुबुंखौ जोङो रेसपेक्ट खालामो आरो दिनैबो खालामगोन, इयुनावबो खालामगोन। बिथाङा आंनि सायाव मायबा गाज्रि साननाय दङ, बिथाङा बुंदों, बे बिथांनि बाथ्रा। 391 स्कुवेर किल'मिटारनि मोनसे हाग्रा नेशनेल पार्क हिसाबै सिकनाझारखौ फोसावबाय आरो बेखौ थाबैनो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनानै बिनि प्रटेक्शननि खामानिखौ जोङो जागायगोन। आङो दाख्लै नुदों आरो लोगो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोनो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों। इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेब'स्था खालामगोन।